जोंनि बादाय आफादनि जानानै गांसे आर'नाइनि सारखौ बरायना लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। आयदाखौ इरुखौ बेजेननानै जागायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आयदाखौ बेखेवनायनि थाखाय सारखौ सानजारि नोगोर बैसागो बर' आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। लोगोसे दिनैनि बे आयदाखौ जोंनो खेल दैदेनगिरि हिसाबै एबा लेमदेमेन हिसाबै नांगौ जानायलाय जों दिनैनि बे खेलखौ सामलायगोन जोंनि धेमाजि जिल्ला नुजानाय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि मानगोन सन्जय बसुमतारी बिथाङानो दिनैनि बे आयदाखौ दैदेनगोन। लोगोसे फिन दिनैनि बे खुगा 3 रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादनि बानजायनायाव दिनैनि बे सानथाम हाबाफारियाव दिनैनि 3थि जि दिरुं बोनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय मोनफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फिन खेबसे जोंनि सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि जानानै बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिनानै दिनैनि बे आयदाखौ दिन्थिनायावनो जागायबाय होननानै फोसावबाय। फार्स्ट कम्पिटिशन हिसाबै जोंनि सेनु मोननैबो गामियाबो खम नङा रायजोफोर बिराद बोलोगोरा फैथारदों।
दिरुं बोनाय नायदों हा दिरुं बोनाय नायदों बिराद मोजां मोनदों आरो नै दावरावथार हिनजाव मानसि बिराद इन्टारेस्ट जादों आङो माबानि संकंनि आरो माबानि बालिगरानि दावरावथारलै डेन्जार Kameramen apa dia ni nama? Sila. Ha? Songkonga balik orang ses. Kenapa? Dari siapa? Dah jangan kuasa tadi pada hari jumlah sampai akhirau. Kuasa tadi menurut kami di bawah sopina hanai. Dirumpunai pada hari itu pun jika kau lewat naik, kuasa tadi menjang mana kami di diri kita pun kau lewat naik dengan lokasi kalam santen. Kami di diri sase pilih dari kau lewat naik jalan. Kuasa tadi dengan Isir diragaleh. Dan jar boleh hodele. Hai nih.